हेलो लोगोफोर गिबियावनो बयखौबो स्कुलार टिउसन सेन्टार टिउसनाव फरायग्रोनाय जाबाय जों दायो बेवहाय रिजनिंनि सायाव सावरायगोन जोङो जेनाखि एसएससि जिडि बा आसाम पुलिस बा जायखिजाया गुबुन गुबुन कम्पिटिटिभ एग्जाम ना बेफोरबायदि कम्पिटिटिभ एग्जामाव जेनाखि फैथावना कुइसन पेटार्न ना बेफोरनि सायावहाय जोङो सावरायगोन बेफोरबायदि कुइसननि जेनाखि पेटार्न ना बेखौ जोङो सावरायगोन नोंथांमोनाहाय भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो बेवहाय एन्सारखौ होनायनि सिगां नोंथांमोना जुदि हायोब्ला कमेन्टआवहाय एन्सारखौ होलांबाय थाबानो जाबाय ना बेसेबांसोखौ हायो नोंथांमोनाहाय मिथिलांगोन मानिना जे बेयावहाय फार्स्ट क्वेश्चनाव दङ इफ ए मिरर इज प्लेस अन द शेडेड लाइन देन व्हिच अफ द फलोइंग ऑप्शन इन द मिरर इमेज अफ द गिवन फिगर जे बेयावहाय मिररनि कुइसन ना जेब्ला मिररनि कुइसन फैगोन हा जेब्लानाखि मा होनो मिररनि कुइसन फैबाथाय जोङो गोसोआव लाबानो जाबाय जे आयनायाव ना आयनायाव जेब्ला जों गावखौ नायो माबायदि सायखं सोमजियो बेफोरखौ नायबानो जाबाय ना जे मिररावहाय इमेजआ माबायदि जायो जे जों मिथियो जे बेयावहाय फार्स्टआव दङ एइचआ सिगाङाव ना होमबा बे सिगाङावनो जाखांफैगोन बेयो हा एइचआ सिगाङावनो जाखांफैगोन आरो बिनिफ्राय जे केआबो बेयाव सेकेन्डआवनो फैगोन बेयो ना नाथाय नाय जिनाखि गोजौखै दङ बेयो गोजौखैनो थागोन हा जे उल्था जाया माब्लाबाबो गोजौआहाय गोजौखैनो थागोन बेयो ना जिनाखि गोजौनि बे गोजौनियानो थागोन बेयावहाय जे बियो बेबायदि जागोन बेयो ना ओमफ्राय बेनिफ्राय 7 दङ ना 7आ अबेखै मोखां नैबेखै मोखां ना बेथिंहाय मोखां होनबा इयो नैखिजाय मोखां ना अब्ला बियो एखिजाय जाफैगोन बियोहाय ओरैजाय जाफैगोन बियो ना बेबायदि जाफैगोन बियो 7आहाय माबायदि जागोन बियो 7आहाय ओरैजाय जाफैगोन बियो ना बेनिफ्राय 6आ माबायदि जागोन 6आ नाय जे नै बियो ना बियो सिगांखै थाफैगोन बियो आरो बियो जेरै दं एरैनो थाखागोन बियो बेबायदि जागोन मानो होनबा सोलाया जोंनियावहाय नाय बे जेरै दं एरैनो थादों माब्लाबाबो सायखं नुयोब्ला जोङो बेबायदि एखे नुवा जोङो ना बेबायदि एखे नुवा जोङो आरो नैयावहाय नाय 7आ मा जाना दङ उल्थायनानै दं 7आ उल्थायनानै दं माने मा जों मा मिथिगौ जे आयनायाव जेथियाया थोंगोरैनो थागोन हो थोंगोरैनो थागोन बेनिफ्राय बेयावथ' एकदम सोलायजोबनानै दंखाथारो ना टटेलि बेवहाय सोलायजोबनानै दङ ओइचआहाय उनावसो दंहैयो ओइचआ उनाव थाहैया जे जेब्लायबो सिगाङाव थागोन ना बेनिफ्राय होमबा जोंनियावहाय नै बिसोरखौथ' जों एररखौथ' बेयावहाय दिहुनखाबाय ना होमबा जोंनिया एन्सारा मा जागोन अप्सन नाम्बार नैबे 4आहाय जागोन आरो ना जे मिररनि फैबाथाय बेबायदि नाय जे गासिखौबो चेक खालामालासिनो जोङो अबे अप्सनावहाय जोङो मिस्टेक नुयोबा बेखौ नायबानो जाबाय बेयावहाय जोंहा 7 आरो 6आ एकदम ख्रा सावगारियावहाय जोङो इमेजाव मा जायो बे जेरै दं एरै नुफैनाय नङा ना बियोहाय बिनिफ्राय नैयावहाय 7आ उल्थायनानै दं आरो नैयावथ' एकदम उल्थायना दंखाजोबो ना बेखायनो मा जागोन अप्सन नाम्बार 4आहाय जागोन बियो ना स' मिररनि कुइसनाहाय एकदम मोनसेयाथ' फैखाथारगोन बेखायनो नोंसोरहाय गोसोआव लाबानो जाबाय माबायदि ना बेखौहाय प्रेक्टिस खालामबानो जाबाय बेनिफ्राय बेयावहाय दङ इफ आइ डिनट्स डिभाइड जे डिनट्स into na k denotes minus and l denotes plus then what will come in place of question mark in the following question जे बेयावहाय ना बेयावहाय होनायावहाय मा होनदों जे आयाहाय राननाय ना जे बेयावहाय मा होनदों आया राननाय आरो जेयाहाय मा होनदों जेयाहाय सानजाब बेयावहाय जे दंना मा जागोन 29 into मा जागोन बेयावहाय 29 into मा जागोन 7 केआ मा होनदों केआहाय माइनास होमबा माइनास बेयावहाय केआ माइनास ना माइनास 168 आया मा होनदों आयाहाय डिभाइड ना डिभाइड मा जागोन बेयावहाय 4 बेनिफ्राय एलआहाय मा होनदों एलआहाय प्लास मा जागोन 71 केआहाय माइनास बेसेबां 39 एलआहाय प्लास ना एलआहाय प्लास 14 आरो जेआ मा दङ होननानै बुंदों जेआहाय इनटु ना इनटु मा जागोन इयो 2 होमबा जों बेखौहाय जेब्ला बानायगोन ना जे बानायब्ला जों मोनगोन 27 एवहाय नाय जे जोङो राननाय दंबा राननायखौ बानायग्रोदो ना जेवहाय जोङो माखौ बानायग्रोनांगोन बेवहाय नैबेखिनियावहाय राननायखौ बानायग्रोनांगोन जोङो नैबेयाव सानजाब आरो नैखौ जोङो जे ओरैबो प्लास दंखायोना बेखायनो जों बेखौ बानायनानै लानो हायो आरो नैबेखौ 14 जों जोङो 2खौ सानजाबनांगोन जोंना माइखौ सानजाबाव बेसेबां मोनगोन जोङो 20 बेसेबां मोनगोन जोङो 3 ना 63 6 14 2 ना बेनिफ्राय रानोबा 42 प्लास मा जागोन बियो 71 निफ्राय 39 माइनास खालामबा बेसेबां जागोन बियो 32 ना 32 बेनिफ्राय प्लास सानजाबा 14 जों 2 जों 28 दाना जोङो बेयावहाय बेखौ माइनास खालामना लादो बेखौ माइनास खालामबा बेसेबां जागोन 42 निफ्राय 32 माइनास खालामबाबो जागोन माइनास 10 ना बेनिफ्राय 28 निफ्राय मा होनो माइनास 10 खालामबा बेसेबां जागोन प्लास 18 बायजों 18 प्लास खालामबा बेसेबां मोनगोन जों बेयावहाय 221 ना 221 माबाया जागोन रमान 1आहाय सरि 1 नाम्बाराहाय जागोन बियो ना जों नोंसोर प्रेक्टिस खालामबाय थाबानो हालांगोन बेखौहाय ना दाना नेक्स्टआव दङ सेलेक्ट द पेन डायग्राम डेट बेस्ट
illustrates the relationship between the following classes gold, silver and jewelry ना जे जों मा मोनथियो यावहाय नाय jewelry जों मा मोनथियो jewelry गोल्डआबो मा जानो हायो jewelry जानो हायो आरो बेनिफ्राय सिलभाराबो जानो हायो ना माया जागोन जोंनियाहाय 1 आहाय ना 1 एन्साराहाय कारेक्ट एन्साराहाय 1 दाना नेक्स्ट मा दङ find the odd number pair यावहाय odd number pair खौ नायनांगौ जे जोङो 6 मा दङ यावहाय 6 41 दङ 4 21 दङ 8 70 दङ 7 54 बेबायदि पेयार जाना दंना होमबा odd बबेयाहाय गोरोबा बेखौ नायनांगौ होमबा जों बेखौहाय नाय जे जों मा मोननो हायो 6 खौ स्क्वायर खालामनो नागिरदो ना 6 खौ स्क्वायर खालामबा बेसेबां मोनो जों 36 हो 6 खौ स्क्वायर खालामबा बेसेबां मोनगोन जोङो 36 ना 6 खौ स्क्वायर खालामबा बेसेबां मोनो नोङो जेब्ला जोङो 6 खौ स्क्वायर खालामगोन ना जेब्ला 6 खौ स्क्वायर खालामो अब्ला बेसेबां मोनो जोङो 36 जों मा दाजाबा 41 मोनगोन जों 5 होमबा 5 दाजाबा जों मा मोनगोन 41 ना 41 दाना जोङो 4 खौ स्क्वायर खालामनायदो 4 खौ स्क्वायर खालामबा बेसेबां मोनगोन जोङो 16 जों जेब्ला 5 दाजाबगोन जों मा मोनगोन जोङो 21 होमबा एसे मिलायबाय बिना दाना 8 खौ स्क्वायर खालामदो 8 खौ स्क्वायर खालामबा मोनो जोङो 64 जों 5 प्लास खालामबा बेसेबां मोनगोन जोङो 69 मोनो नाथाय बेवहाय मा मोनाखै जोङो 70 मोनाखै 70 मोननांगौमोन ना दाना लास्टखौ नायदो जोङो लास्टखौ 7 खौ स्क्वायर खालामबा बेसेबां मोनगोन जोङो 49 जों जेब्ला जोङो 5 प्लास खालामगोन अब्ला बेसेबां मोनगोन जोङो 54 मोनगोन जों ना होमबा नैबेसोर मोनथाम पेयाराहाय गोरोबना दंना माया गोरोबाखै जोंनियाहाय नैबियो मा जानांगौमोन जोंना एक्चुअली 70 जानांगौमोन नाथाय जों बेसेबां मोनखो जोङो 69 बेखायनो मायाहाय बे जरायाहाय माया जागोन जोंनाहाय अपसन नाम्बार 3 आहाय ना अपसन नाम्बार 3 आहाय 8 मा होनो 70 ना बे पेयाराहाय जोंनिया मा अड जाना दं बेना माने गोरोबा बियो नेक्स्टआव दङ फाइन्ड द मिसिं टार्म इन द सिरिज जे मिसिं टार्मखौ दिहुननांगौ जों बेवहाय कुइसन मार्कआव मा जागोन ना बेवहाय नाय 7 10 डिफारेन्सआ बेसेबां बेवहाय 3 ना 7 आरो 3 10 नि डिफारेन्सआ बेसेबां 7 आरो 10 नि डिफारेन्सआ 3 बेवहाय बेसेबां दं डिफारेन्सआ 5 ना बेयाव बेसेबां दं डिफारेन्सआहाय जेखौ खनसे लिटारनि बेवहाय 7 10 15 22 बेवहाय कुइसन मार्क ना बेवहाय नाय डिफारेन्सआ मा जाना दङ 3 बेयाव मा जाना दङ 5 बेयाव मा जाना दङ 7 प्लास ना प्लास डिफारेन्स जाना दं होमबा बेवहाय जेजों जोङो मा फैगोन नाय बेवहाय 3 नि उनावहाय 5 फैदों 5 नि उनाव 7 फैदों दाना मा फैगोन 9 फैगोन ना जेब्ला जोङो 9 प्लास खालामगोन बेसेबां मोनगोन जों होमबा बेवहाय 31 मोनगोन जोंना 31 जों दाना मा फैगोन 11 फैसिगोन ना 11 माने बेवहाय 2 दंबावो ना बेवहाय नैबेयाव डिफारेन्सआ 2 दंबावो माने बेवहाय ना बा 11 जागोन 11 जों बेवहाय 31 दाजाबा बेसेबां मोनगोन जोङो 42 ना बेखौ नांलायला जोंनो जास्ट जोंनिया मा जागोन एन्साराहाय अपसन नाम्बार 2 आहाय 31 आहाय कारेक्ट एन्सारा जागोन बेयो ना बेनि उनावहाय दङ जों बेवहायनो सेलेक्ट द अपसन that represents the correct order of the given words as they would appear in an English dictionary. Note the given words may or may not be meaningful words. बेवहाय बियो बे सोदोब गाहायाव होनाय सोदोबफ्रा जे मिनिंफुलबो जानो हागौ आरो मिनिंफुल नङाबो जानो हागौ ना जे जों मा खालामनांगौ जोङो डिक्सनारि बायदियै जोङो बिसोरनि एल्फाबेटिकेलि मा खालामनांगौ जों बेखौहाय फारियै साजायनांगौ जों ना बेवहाय नाय जोंना माया आगोल फैग्रोगोन ना बेवहाय नाय नैबेखिनिखौ नायदो बेयाव गासैयावबो इ दंखाजोबो ना बेनिफ्राय बेवहाय मा दं एआ जोंनिया आगोल फैगोन ना फैगोन मा होनो जेनाखि अनजिमा मा होनो बेवहाय जिनाखि एल्फाबेट ना एल्फाबेट बायदियै जोंहा मा जायो हांखो बायदियैहाय एआ आगोल फैगोन ना मा बिसोरावहाय बेयाव सि दङ बा बे सि आरो बे ए बिसोरथ' एमसो एमाथ' उनाव फैगोन होमबा माया फैगोन जोंनाहाय 2 आगोल फैगोन 2 गोनाङाथ' गासैयावबो दङ नै ना 2 गोनाङा गासैयावबो दं इसोराव दंजोबो ना होमबा जोङो नायबावदो नेक्स्टखौ नायदो जोङो नेक्स्टआवहाय मा फैगोन बा उननिखौ नायबाबो जाबाय ना उननियावहाय नैबे सि आरो सि गोनाङाथ' मा नैबे एम गोनांनि उनाव आगोलाव फैखागोन बेना बेवहाय आगोलाव फैखागोन होमबा दाना जोंनि इसोरावहाय ना अबे लास्टआव थाहैगोन जोंनाहाय नाय लास्टआव थाहैगोन ना जोंना मा बेवहाय एम बेयावबो एम दंना ओमफ्राय बि आरो इया अबे उनावहाय जोंना इयाहाय होमबा बेवहाय इया फैगोन ना 5 गोनाङा होमबा नैसोर मोननैया गैखाला ना नैबिसोर मोननैया गैखाला जोंनिया दाना 5 गोनाङा बिसोर मोननैया ना दाना जोङो सि गोनांखौ नायफिनदोबा सि गोनांखौ नायफिनदो अबे आगोल फैगोन ना अ दंखायो नैयावहाय एल आरो एननि गेजेराव बबे आगोल फैगोन जोंनियाहाय एल आरो एनआवहाय एलआ आगोल फैगोन ना होमबा एलआ बबे 3आ फैग्रोगोन होमबा नैबेयावहाय 2 3 जागोन बेना 2 3 जागोन होमबा बेयाव 2 1 सो होमबा बेबो नङा ना माया जागोन जोंनाहाय अपसन नाम्बार 4 आहाय कारेक्ट एन्साराहाय जागोन 2 3 1 4 5 आहाय कारेक्ट जागोन बियो ना दाना नेक्स्ट दङ इन ए सार्टेन कोड लेंगुवेज इफ RACHEL ना Russell is coded as LEHCAR then how is father coded in the language जे बेखौहाय नाय मा जादों
बेवहाय जों नुबायना बेवहाय जेब्ला नैबे सोदोबखौ नायबाय आराहाय लास्टआव दंहैयोना बिनि उनावहाय ए माने ओरैबायदि जादों बेयावहाय जे एखौ जोङो एवहाय लिरनानै नायब्लाना RACHEL नायोब्ला मा मोनगोन जोंनियावहाय एल आथिं फैदोंना एल बिनिफ्राय सरि बेयावहाय एल एखौ लिरफिनसै जों ना एल EHCAR माने ओरैबायदि फैगौ बेवहाय ना याहायाव फैबाय ना यायाव फैबाय बिनिफ्राय एचआ बेयाव फैबाय सियाहाय बेयावहाय बियो माने बेबायदि क्रस जादोंना ओरैनिफ्राय लिरख्लायबोनाय जादों बेना राइट साइडनिफ्राय लिरबोनाय जादों माने बेखौ नाय एलखौ आगोल लिरबाय बेनि उनावहाय मा फैदों एच बिनि उनाव सरि इ ना बिनि उनावहाय इ बिनि उनावहाय एच ना ओरैनिफ्राय आगदानिफ्राय ओरै आगसिथिं लिरख्लायबोनाय ना स' होमबा जोंना बेबायदि लिरख्लायबोयोबा एन्सारा माया जागोन जोंनाहाय जुदि बेबायदि लिरख्लायबोयोना बेबायदि लिरख्लायबोयोबा जोंना मा जासिगोन आराहाय आगोल फैगोन बिनि उनावहाय इ बिनि उनावहाय एच बिनि उनावहाय टि बिनि उनावहाय ए बिनि उनावहाय एफ बिनि उनावहाय एफ ना होमबा बेबायदि REHTAF गोनाङा माया अपसन नाम्बार 3 आवहाय होमबा जोंना माया कारेक्ट जागोन अपसन नाम्बार 3 आवहाय कारेक्ट एन्साराहाय ना अपसन नाम्बार 3 जेनाखि REH ना TAF बेयावहाय मा जागोन जोंनाहाय कारेक्ट एन्साराहाय जागोन आरो ना दानिया नेक्स्टआव नायदो नेक्स्टआव जों नुगोन गार्निश ना बेखौहाय GARNISH बेखौ जोङो बेबायदि लिरनो हायोब्ला ना बिनिफ्राय बेखौ जोङो बेबायदि लिरनो हायोब्ला बिनिया मा जागोन बेखौहाय सोंदों ना जुम्बायावहाय नायदो जोङो बेखौ नायोब्ला GARNISH खौ मा लिरनो हायो होनदोङो RACHSIN बेबायदि लिरनो हायो ना होमबा बेवहाय नाय एआ ए सिदा जादों आरायावहाय फैदों जियाहाय बेबायदि ना क्रस जादों एन बेनिफ्राय एनआ आगदाथिं थांथारदों बेवहाय आइ फैदों बिनिफ्राय बेवहाय एस बेवहाय एइच बेबायदि पेटार्नाव दं बियो ना दाना जों नैबे मोनसेखौबो नायदो मोनसेखौ नायबा मा मोनगोन जोङो DOLEFUL बेखौ नायबा LODLUFE याव मा जादों औवा सिदा फैदों एला क्रस डिया क्रस मोनथाम बेवहाय ना ओमफ्राय इयाहाय लास्टाराव एफआ नैयावहाय सेकेन्डआवहाय ना बिनिफ्राय इउ बिनिफ्राय एल बेबायदि क्रसआव थांदों ना ओमफ्राय बेखौबो नायोबा मा जागोन एबलिसखौ नायोबा बेखौहाय ना बेखौ बानायबा मा फैगोन जोंनाहाय नाय नैबे मोनथामा मा जानांगौ नोङो बियाहाय गेजेराव थागोन ना बि बेसे पेटार्नखौ नायोबा औवा आगोलाव फैगोन इयाहाय बेयाव थांगोन होमबा अ गोनां नैबेनो जाखाबायना जोंना अ बि ए गोनाङाथ' मोनसेल'खासैसो जों जेखौबो नायलांला जुदि बेवहाय जुदि थाबावनायमोनबा जों बेखौ नायबावनो हागौमोन ना बेवहाय एइच आरो फैखाबाय एइच बिनिफ्राय एस बिनिफ्राय आइ बिनिफ्राय एल जागोन बेयो ना होमबा माया जागोन जोंनाहाय अपसन नाम्बार 3 आवहाय कारेक्ट एन्सारा OBA ना जोंहा मिलायखाबाय नालाय बियो बांद्राय जों गासिखौबो नायजोबलायनाङा जोंना अपसनाव नङाबा टाइमा थानाय ना 60 मिनिट्सल'सो ना टाइमाहाय ना बेखायनो नायजोबलायनाङा ओमफ्राय दङ which two signs should be interchanged to make the given equation correct जे बेयावहाय माखौ जोङो माबे मा होनो सिनखौहाय सोलायोब्ला इन्टारचेन्ज खालामोबा माने बिसोरहाय कारेक्ट जागोन बेखौहाय ना बेवहाय दङ नै माइनासजों इन्टु बेयावहाय माइनास दङ सरि इन्टु दङ ना इन्टु आरो माइनास बेखौ सोलायबाथ' जाथावना जानाय नंखाया बे एसेबां मानि ना जे जोङो बेखौ जोङो बानायनानै नायोब्ला ना जाथावना जानाय नंखाया आरो प्लासजों माइनास सरि प्लास आरो इन्टु प्लासआ बियो आरो इयो इन्टु ना होमबा बेवहाय मा जागोन इन्टु जाहैगोन होमबा नाम्बाराहाय गिदिरसिनसो जाहैखागोन ना गिदिरनिखौ सानजाबोब्ला जोङो 100ल'सो मोनहैनाय जानांगौ ना 100ल'सो मोनहैनाय जानांगौ होमबा जोङो नैबे लास्टनिखौ नायग्रोनोसै जों ना लास्टनिजों जों नायनोसै जे गासिबजोंबो नायलांबाय थाबानो जाबाय नोंसोर ना फारि फारि बेवहाय आं लास्टनिजों नायग्रोनोसै मा जागोन इयो 55 जों 19खौ जेहाय राननांगौ ना डाइरेक्टहाय रानखादो 55 जों जेब्ला जोङो मा खालामनांगौ जोङो 19 जों राननांगौ ना 551खौ 19 जों रानबा बेसेबां मोनगोन जोङो 29 दाना जों बेवहाय माखौ इन्टारचेन्ज खालामगोन प्लास आरो माइनास बेयावहाय मा जागोन माइनासखौ मा खालामगोन जोङो +16 ना इन्टु
12 याव मा जागोन माइनास 121 दाना एसे मोननैखौ सानजाबदो जेब्ला जों एसे मोननैखौ सानजाबगोन 192 मोनगोन जोंना 192 121 स' प्लास खालामबा बेसेबां मोनगोन जोङो 2 ना सरि 11 12 2 माइनास 121 होमबा 1 निफ्राय 1 थांबा 0 2 निफ्राय 2 थांबा 0 2 निफ्राय 1 थांबा 100 मामाया जागोन अपसन नाम्बार 4 आहाय ना जे जोंना 100 मोनहैनांगौ नालाय इन्टारचेन्ज खालामनानै ना होमबा अपसन नाम्बार 4 आहाय बिनिया कारेक्ट एन्साराहाय जागोन बियो ना नेक्स्टआव दङ select the combination of letters that when sequentially placed in the blanks of the given series will complete the series एकदम मोनसे फैनो हाखाथारनाय यावहाय नाय जों मा नुदों यावहाय ना यावहाय जोङो नुदोंना ए नि सिगाङाव मा दङ सि ए नि सिगाङाव जों यावहाय नायदो ए नि सिगाङाव मा नुदों जोङो नैबे ए नि सिगाङाव सि नुदों जों ना सि होमबा यावहाय मा जागोन जोंनाहाय नैबे ए नि सिगाङाव सि जागोन कालारखौ एसे बेलेग यावहाय नैबे ए नि सिगाङाव मा जासिगोन यावहाय सरि यावहाय ना ए नि सिगाङाव मा जागोन बेयो सि होमबा ए नि सिगाङाव सि यावहाय सि जागोन ना यावहाय सि जाबाय दानिया सि नि उनावहाय मा फैगोन बेखौथ' जों मिथिला ना नाथाय नै यावहाय नाय सि नि सिगाङाव मा दं यावहाय सि नि सिगाङाव बि दङ बेयाव मा फैगोन बि होमबा जों मिथिबाय यावहाय सि आरो नैयावहाय मा फैगोन बि याव मा फैगोन बि दाना बि ना बेनिफ्राय जों नायबावदो मा मोनगोन जोङो सि आरो बि फैबाय ना बिसोर मोननायाव सि आरो बि फैबाय सि आरो बि सि आरो बि फैयोबा एक्सुवेलि बेयावहाय र'दे एसे गोरोन्थि जाबाय बेयाव ना एसे मिस्टेक जाबाय बेयावहाय जों नायनांगौआहाय सरि खौहाय नायोब्ला ना मा नुगोन जोङो सियावहाय नैयावहाय बि ना बेखौ नायग्रो सिनि उनावहाय बि मोननै ना सिनि उनावहाय बि यावहाय मा जागोन बियो बि फैबाय ना सि मोननै उनावहाय बि मोननैनि सिगां मा दङ सि ना सि बा ए नि सिगां मा फैगोन यावहाय यावहाय मा फैखाबाय जोंना बि फैबाय ना बि यावहाय बि फैबाय दाना यावहाय मा फैगोन जोंनाहाय बि मोननैनि सिगां ना नैबे बि मोननैनि सिगांखौ नायदो जोङो बि मोननैनि सिगाङाव मा फैबाय जोंहा दायो बि मोननैनि सिगाङाव मा दङ ए होमबा याव मा जागोन बि मोननैनि सिगाङाव मा थागोन ए होमबा याव मा जासिगोन जोंनाहाय ए जाबाय ना दाना जोङो बेबायदि अपसन गोनांथ' जोंनि बेयाव मोनसेल'सो मोनखाबाय जोङो ना बे मोनसेल'सो अब्ला बे जागोन नाथाय अब्लाबो जोङो नायबावनोसै जोङो ना नायब्लाबो मा मोनगोन जों बेवहाय नाय जे बि मोननैनि सिगाङाव मा मोनदों दायो मा मोनखो जोङो ए मोननै मोनबाय बा बि मोननैनि सिगाङाव ए मोननै मोनबाय बेयाव मा जासिगोन ए जागोन होमबा बेयाव मा जागोन इयो ए जागोन ना ए जागोन दानिया ए मोननैनि सिगाङाव मा दं सि अब्ला बेयाव मा जागोन सि जासिगोन दाना सिनि सिगाङाव मा दङ जोंहा सिनि सिगाङाव बि मोननै दंना बि होमबा बेयावहाय बि मोनसे दंखायो होमबा बेयाव मा थागोन बि बेयाव बि फैबाय दाना बि मोननैनि सिगाङाव मा दङ जोंहाहाय ए बेयाव मा फैगोन ए होमबा बेयाव मा फैगोन ए आहाय होमबा माया जागोन अपसन नाम्बार 3 आहाय कारेक्ट एन्साराहाय जागोन बियो ना स' बेखिनियानो जुदि नोंथांमोनाहाय शेयार खालामनानै होयोबा भिउसखौहाय बुरजा लाबोयोब्ला माने सानफ्रामबो बेबायदि मक लाबोबाय थागोन नोंथांमोनाहाय सापर्ट खालामबानो जाबाय ना